सिबिनाया जाबायमोन ना बिबारि आइ नै आंहा नोम्ब'खौ लायनो समा जाथारबाय र' आफा जासिगोन र' दे जै जाथों फिसा आनान गसाया अराय बोर सारस्रि हरथों दे बिफाया दाबो जायाखै नामा दे जै जाथों फिसा आनान गसाया अराय जिउ गोलाव खालामथों नोंनि साननाय हनाय जाफुंसारथों फिसा दे मोजाङै मोजां थांदो दे आफा दे जागोन दे बिमा ओरै फैलाय हा मैगंफोरालाय मा माथो दंमोन बिमा माथो थाबावनो मैगङाथ' आलुल'सो दं दालि पियाज मस्लाफोरखौ लाबोफादो ओंखाम गोजा जालायगोन बियो दा फैब्लाथाय आरो लकेल दाउखौसो रायखांलायगोन औवा मेवा अनला ओंख्रि जानो मोजां मोनथारो लाबोफाथार दाउखौ दे जागोन दे लाबोफागोन आं आफा आब'खौ माबा लाबो दे जागोन दे थाबनो लाबोथारगोन आं Kibar rojora kisiana meita. Naik nang biku sanse. Hegera. Kisana kelebar nenle gazre fazre lai. Hut berbok. Birkana sir kangune. Gamio meita nekse hendang. Ha. Hegera biku sebung do. Ha matu. Biku wang sanse. Deke kajiजों एवनानै जागोन आं हेगरा हागोन नाले बेखौ आंनिया दाख्लैनियानो सौथुना आसुगुरा गल'नाया सागाथाराखै थोद बुरबक कुछ पानी के लिए कुछ खोना पड़ता है समझा हाँ करेक्ट गरा करेक्ट दे गरा लोंग्रोदो Coba rumah. Baba ko bane kasih doang gerak. Noh gerak sebenarnya kerja. Jauh lagi lah kunta. Mampar lah betul. Gila melek gerak. Roh, ang bas no bior nih. Mampar bior. Bazoy, jauh lagi lah leh. Jauh nang boleh gini sana. Gaya. Tak ni baki kebuah gini sana. Mana tu ni gua? Ha?
सिनायाखै नोङो हे ओइ लगा जानाय नंला लोगोरा फन थादो ओइ बाजै नों सिनाया बोरो हगारांखौ सिनायाखै बियो साला एक दुई तिनि सारि थै बेफोरखौ सानबाय थाबावनो नालै समानो गैलायलांला आंहा बेफोरखौ आरो सानबाय थाबावनो दे हे इसोर मा जाबावगोन बे बोथोरजोंबो सान्दुंबा सान्दुं अखाबा अखा हालायलांलालै आङो हाबाब बे गथ' सासेनिबो मा जाबावगोन साना सानजौथारबाय दाबो सिखारनो रोंला मैथा अ मैथा बाप्पा दाबो सिखारनो जायाखै मा गथ'लै बियो नै मोसौआ गाबबाय दं न'नि बारियावनो खायथ'दो आसं गैथारला दखान थांजाथारबाय बै मोसौफ्रा न'नि बारियावनो खायथ'दो बे सिखारबाय बै मोसौआ न'नि बारियावनो खायथ'दो आं थांसै नै माथो फंबाय हंलासोलाय ए फंबाय दखानाव थांनोसै अ आदा नै मम' एसे लादों बेखौनो फाननो लांनि हा खौरांफोरालाय माब्रैथो फंबाय दंसोलै आदा खुनुरोखोमै सोलिनानै हाब आदायालाय बहाथो थांनो नायदों ए बै सपना फिसाखौ हस्टेलनिफ्राय लाना फैनि र' लकडाउननि क्लासाबो बन्द जाबायना दे आदा दे सफायबाय ना नै आं नेगासिनो डिसि अफिस खाथियाव थाबैनो फैदो औ माथो सपनासोलाय खोरोम नों बेवहाय बहा थांनो सपना न'आव थांनो नागिरदों क्लासाबो गैथ'ला हा नोंहालाय बहाथो थांनो आंबो न'आव थांनो होनना फैदोंमोन नंगौ नामा जोंहाबो पापाया लांनो फैगासिनो बेखौनो नेबाय दं आंनाबा मा जायो नै जोंहा पापाया फैबाय फैदो थांदिनि हा बिलाय सोरथो जाखोआय बावदोंसो बियो आंनि क्लास फ्रेन्ड खोरोम बियो जोंहानि पापा खुलुमबाय आदे बाय बाय दे बाय
गैलालै गावदो गावदोलै गावदो मा जाबाय थाखो गावदो जाम्बा साला गावदो बुरबक आइदै मा जालाबायखो मानो सोबाखो बस मावनो सोरबाखौ सोंदो बोरो सिगार दा नै बस लाबबाय बेसेबां गोबाव सिगार लायनाया साला बे मैथानि थाखायनो गामियाव आंखौ रावबो सैला र' ओइ खोन्था बहा थांखोलै सुवा दालाय आदानोनो फन हरनांसिगोन नै फन फैदो बस सोरथो हरलायखो मिथिया बस मिस कल हरदो हेलौ आदा बहा दं आं बेखौबोथ' एसे पार्टि खालामदो दे मोजाङै सोलि गिनांगौ गैया आं थानायाव दे जागोन दे आदा मोनसे बाथ्रा मोनलै आदा मा बाथ्रा गामियाव आंहा जोबोद लासिंसिं जाथाय जादोंलै माने सासे सेंग्राया आंखौ बुनायाबोलै मा आंनि फंबायखौ बुदों सोर बेलाय आंनि फंबायखौ बुग्रायालाय आं थासान्दियाव थांगासिनो दं सालाखौ एसे जारिनासो गारबोगोन आं मैथा ओइ मोदलाफोर मा जाखो बस थौ गामियाव थौ राम हांसो राम हरलायदो हांसो हरलायदो जालायनोसै लुबैनाया थानो हाथारला खौरांफ्रालाय बोरैथो हांसो दंलै आमाय बिदिनो हामसाबदो हांसो बानायसाबदोंमोनलै आमायसो हामसाबदो हांसो बिदिनो बानायबाय था आं गेजेर फैबाय थागोन हांसो खुस्राबो गैया जाबायलै हांसो र' दसे थाथ'दे हांसो ओइ दखानाव लाना फैनि आं दे जागोन आमाय
गोख्रै महर मोनब्रै नांगौमोन नामा बाबुमोन नुखायाखै नामा मेगनखौ बलादो थ' थांसै बाबुमोना फैसाखौ होगासिनो नामा मा फैसा नांगौब्रा गामिनि जाना जों ओरैनो मोनजाया नामा ओइ बोराय दिगदार दंनोलै दहाय बाबुमोन बिदि दा बुं जोंहाबो न'खराव सोलिनो जोबोर गोब्राब जादों दिनै माइरंआनो गैया फारसेथिं बायग्राफोराबो लकडाउननि थाखायनो गैथारा आं बोरै सोलिनो बाबुमोन अन्नानै रांखौ होयोब्ला हामगौमोन मा उल्था फाल्था बाथ्रा बुंबाय दंलै दहाय जोबोरै नायजागोन बिदि दाखालाम दहाय फिसाखौ दहाय आं नोंनि आथिङाव हमना खुलुमो बेफोरबायदि नायदा खालाम बिरबाय गाबबाय हाजिरा खामला मावनानै खुनु रोखोमै न'खरखौ सोलिना दं आयदै नोंनि बेफोरबायदि फावथिनाखौ जों नायनो फैयाखैलै बोराय आफा मा जाखो आफा ओइ आफा बेफोर मानो आलायसिले मा बुंनो मैथा फिसा बुंबायल'सो आं मम' जानायनि रांखौ होआसै नामा होनना बेयावनो बिसोरो आंखौ बिदि खालामो मैथा बिदिबा नोंसो आंनि फंबायखौ बुदोंमोन ओइ मोदलाफोर मा नायबाय थाखो बुदो ओइ हगारांखौ आफा हगारांनि आफाखौ ओइ बाबुमोन मा जादों हा मा जादों ए मा खालामनाय जादोंलै बेलाय ओइ बोरमा नों जेबो मिथिया नों बेनिफ्राय गोख्रै ओंखारलां र' साल आंखौ सिनायाखैथ' नायगोन नोंसोरखो गोमजोर खोरोम आरो मैथा नोंसोर सानैखौ आं दिनै गरसे गुलिजोंनो फिनिश खालामगोन मैथा फिसा
खाथियाव राहा खालामगोन